खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बहरपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय जियागुरि गामियाव बडलेण्ड सीएम काप फुटबल बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। नंगौ, गुबुन गुबुन जायगायाव बिसिडिसि लेभेलनि बडलेण्ड सीएम काप खुंफुंनाय बायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बहरपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय जियागुरि गामियावबो बडलेण्ड सीएम काप खुंफुंदों। मख'जाथावदि दिनैनि बे बडलेण्ड सीएम काप खुंफुंनाय हाबाफारियावनो एमएलए जिरन बसुमतारिया बाहागो लानानै लाइमोनफोरखौ लानानै माखासे गोनां बाथ्रा बुंनायजों लोगोसे बयबो लाइमोनफोरखौ खेला गेलेनायाव बाहागो लानो थाखाय खावलायहरो। दिनैनि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो एमएलए जिरन बसुमतारि, एमसिएलए रेवरेवा नार्जारी आरो लोकनाथ नार्जारीजों लोगोसे गामिनि गोबां दैदेनगिरिफ्रा। गिबि खेबनि थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बडलेण्ड सीएम काप 2025 मायथाइनि बे फार्स्ट गिबि खेब खेलाखौ होनाय जादों आरो नोंथांमोना नुबाय बे जोलुर बादायलायनाया मोनफ्रोमबो बिसिडिसि लेभेलाव बे जागोन। दा जोङो फुंनिफ्राय लानानै दासिमहालागै मोनथाम बिसिडिसिनि गेलेगिरि बिथांमोनजों लोगो हमनानै बे गेलेनायखौ जों बेखेवनानै फैदों। आथिखालाव जोङो बहरपुर बिसिडिसिनि आन्दोआव थानाय बे जियागुरिनि गेलेग्रा फोथाराव दा बे मोनसे गेलेनायखौ जोङो हाबाफारिखौ बेखेवबाय आरो बेवहाय नोंथांमोना नुदों जे जोंनि जे थांखि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जे थांखि बे जाबाय पिस आरो इउनिटिखौ गेलेनायजों लोगोसे लाबोनायजों लोगोसेयैनो जोंनि आथिखालाव लाइमोनफ्रा जे फरायफुनायजों लोगोसेयै जों मिथिगौ खालि नोङो फरायनायजोंल' जाया, बेहाय क' कारिकुलाम एक्टिभिटिसखौ होननानै बुङो। बा फुटबलानो होन, भलिबल, काबादि जायफोर जिखि गेलेया मानो साफ्रोमबो फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसेयै जिखुनु मोनसे गेलेनाय बिथिङै जुदि बे साखाफारा जानो हायोबा इयुन जिउआव बिनि थाखाय गाहाम मोनसे फिथाइखौ जों मोननायखौ जों नुनो मोन्दों। दिनै फुटबल गेलेनानै बायदि रोखोमनि गेलेनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै साख्रिबो मोननो हादों। गतिके नैबे जे इनिसियेटिभ फार्स्ट इनिसियेटिभ जेखौ लानाय जादों बेजोंहाय साफा गेलेगिरिफोरखौ मोनफ्रोमबो नुक एन्ड कर्नारनिफ्राय जोङो मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बिथांमोना बे बिसिडिसि लेभेलाव जुदि मोजां गेलेनानै दिन्थिनो हायोबा निस्सय बिथांमोना सायख'जागोन, मोजां क्लाबाव गेलेनो बिथांमोना सुजुग सुबिदा मोनगोन। बेनिखायनो आं सानदों जे ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफ्रा जोंनि गेलेगिरि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ जाहाथे बिथांमोना गेलेनाय फारसे आवगायबोनो हायो। दा जोंनि गासै थांखियानो बेनो जे जाहाथे लाइमोनफ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि जिउखौबो मोजां मोनसे दानानै लानो हायो आरो लोगोसेयैनो बे गेलेनायजों जिहेतुके फुटबल होनबा मोनसे ओरैबायदि गेम जे गेमाव नोङो गुबुन जायगानि प्लेयार्सफोरखौबो लोगो मोनलानाय मोनसे आंगोनि मोनसे सोमोन्दो जायो। बेनिखायनो जों होनदों मा गोजोननायजों लोगोसे मोनसे खौसेथि पिस एन्ड इउनिटि बेखौ जोङो मोनफ्रोमबो गेलेनायजों लाबोनो हायो। मोनसे गामिनि प्लेयारफ्रा मोनसे गामियाव थांनानै मोनसे जायगानि प्लेयारफ्रा मोनसे जायगायाव थांनानै बेबायदि गेलेनो हायो। गतिके बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जे थांखिखौ लादों बेखौ जाफुंसार होनायाव आङो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबखौ खावलायनाय थाहरबाय। दा बुंनो थाङोब्ला माने गेलेग्रा फोथार गैयै गामिफ्राबो बिराद खम थायो। दा खाथि खालायाव क्लाब थायो। क्लाबा ओरैबायदि जायो मोननै मोनथाम गामिखौ सरजाबनानै मोनसे क्लाब बेवहाय बानायनाय जायो। बेनिखायनो जाय बिथांमोनहा निजानो गावनि गामियावहाय गेलेग्रा फोथार गैया बिथांमोना खाथियावनो थानाय बबेबा गामिनि एबा क्लाबफ्राव थानानै गेलेनायनि सुबिदाखौ मोनो एबा मोननो हायो। दा खालि बेवहाय गोसोनिल' बाथ्रा, जुदि सानोबा आं सासे मोजां गेलेगिरि जागोन, फुटबलानो जा बेवहाय नोङो क्रिकेटानो जा एबा गुबुन बेडमिन्टनानो जा गुबुन बिथिङानो जाया मानो जाय बिथांमोनहा गावखौ गेलेनाय बिथिङै साखाफारा जानो थाखाय बियो नाजागोन। बिथाङा खाथियाव थाब्लाबो गोजानाव थाब्लाबो बिथाङा सासे मोजां गेलेगिरि जानो हायो। बेनिखायनो खावलायगोन जे जाय फंबायमोनहा जुदि गेलेनो गोसो दंब्ला नाथाय गावनि खाथियाव फिल्ड गैयाबा खाथियाव थानाय फिल्ड एबा क्लाबजों सोमोन्दो लाखिनानै जाहाथे बिथांमोना गेलेयो आरो इयुनाव साफा गोख्रों एबा मोजां गेलेगिरि जानो हायो।